हागोन नायै नायै अबाव मा दङ मा खालामनांगौ मा खालामनाङा गासैखौबो दिनै मोनजोबनो हागोन आरो बिराद मोजां माउसफ्राबो स्लिप जानाय नङा बिराद मोजां आरोखि ना नोंथांमोनाबो गोसो जायोब्ला बेखौ अर्डार खालामनो हागोन बाहायनो हागोन नोंथांनि टेबोलफ्राव बाहायनो हागोन आरामसे तो हेलो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो नोंथांमोन बयनिसिमबो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ आंनि अननाय आरो जोंनि अननाय खुलुमहरनायखौ साफ्रोमनिसिमबो आं गिबियावनो जासिहरग्रोनाय जाबाय नोंथांमोननिसिम मोनसे गुसुं ब्लग भिडिअ आं दिनै लानानै फैदों नोंथांमोना आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन ओमफ्राय बेजों लोगोसे बेखौ दासो गोदान आङो मा होनो लाखिदों बेखौहाय फ्लिपकार्टनिफ्राय बेखौबो नोंथांमोनजों आङो शेयार खालामगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय तो बेनि सिगां आं नोंथांमोननो माखासे नै बिथांमोनखौ आं नोंथांमोननो आङो सिनायथि होनि तो ओरैनावसो नै बिथांनि नामानो जाहैबाय ओरैनावसो हनै एस्टिलिना नार्जारि हाय होनदो सोनादो हाय औ एस्टिलिना नार्जारि आंनि फिसाजो गदाय ओमफ्राय नैबेयो जाहैबाय ओरै फिसा नै फिसाय नैबे हाय होनदो दे हाय नोंसोर आखाया देलाय आखाया हाय तो बेयो जाहैबाय माने आंनि बिगुमै असेनि फिसाजो बियो बिराद गेलेयो सानैजोंहाय तो बेखौ नोंथांमोनजों सिनायथिबाय बिना नामा जाहैबाय प्रिसिला बसुमतारी ओमफ्राय दाना नैबे उनाव गसंनानै दङ बेनो जाहैबाय आंनि फिसाजो देरसिन तो बेनि नामानो जाहैबाय दियाना नार्जारि तो आसा खालामो नोंथांमोना जोंनि ब्लग भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन बा मोजां मोनबाय तो दायो नायलांबाय थाबावदो नोंथांमोनजों मोनसे जिनिसखौ आनबक्सिं खालामनानै आङो देखायनोसैलाय बिथांमोनाबो नायनो बिराद आंजों दावराव जानानै दङ तो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जिनिसा माबादि आरोखि ना आङो हानानै दिन्थिनि गिबियावनो आं दायो जिरबाय वाव रल खालामनाय आरोखि ना बुस्थुआ बेनो फार्स्ट टाइम आं बायफेराखै आङो जे एडभार्टाइजआव नुबाय थादों फेसबुकआव नुनानैनो आं बे जिनिसखौ माने इ-कार्टनिफ्राय अर्डार खालामनाय जाबाय नोंथांमोननोबो आं शेयार खालामनोसै नायबानो जाबाय मा बुस्थु बियो नायदो नुबायना आसा खालामो नोंथांमोना बेखौ नुनानै हमनो हाखाबाय मा जिनिस बियो ना आं आरो नोंथांमोननो आङो खोन्थाबावनोसै बेयाव लबारजों होनानै हरदों नायलांबाय थाबानो जाबाय बेयो लबारा फिसाव थांबाय आरोखि ना नायदो नै वा नुबायना मा बुस्थु बियो आसा खालामो नोंथांमोना नुनानै बेखौ सिनायखाबाय मा बुस्थु ना बेखौनो होनो जाहैबाय माने जोंनि माखासे फिसाफोरनि थाखाय इनायनो इम्परटेन्ट बियो जाय फिसाफ्रा माने कम्पिउटार दिनै सोलोंगासिनो दङ ओमफ्राय बेखौ कम्पिउटार मेट होननानैबो बुंनो नांगोन जोङो बेखौहाय बर्ड माउस थाउस जेबो स्लिप जाला माउसआबो बावनो सोलिबाय किबर्डखौबो बावनो दोनबाय ओमफ्राय बेयाव नायनानैनो आरोखि ना मा खालामनांगौ ना कैपिटल लेटार खालामनांगौ ना स्मल लेटार खालामनांगौ ना मा मारिनांगौ ओमफ्राय जेखौ रोङा बेखौ नोंथांमोना मा खालामनो हागोन नायनानै गासिबो खालामजोबनो हागोन आरोखि नै एकदमबारे आं नोंथांमोननो खोन्थानोसै नैबाहाय दङ नै फार्स्टनिफ्राय कमन सर्टकाट किज नै मा खालामनांगौ बेयो गासिबो दंजोबो आरोखि ओमफ्राय नैबाव नायबावदो डकुमेन्टस माबोरै डकुमेन्टसफोरखौ सेभ खालामनांगौ मानांगौ ओरैबायदि गासिबो बेवहाय इनफरमेसन होनाय दंजोबखायो ओरैनो कम्पिउटार बाहायबाय थादो ओरैनो नायलांबाय थादो जेखौ रोङा बेखौ नायनानै खालामहरदो आरोखि नै कमन अफिस सर्टकाट एक्सेल वर्ड्स सर्टकाट किज ओमफ्रायहाय पार्ट सर्टकाट की बिदि गासिबो दंजोबो आरोखि नै ओमफ्राय उनजोंहायथ' जेबो गैया उनजोंथ' बिदि होनो बे सिङावसो थाखागोन नालाय ओमफ्राय स्लिप जानाय नङा रिमोनानै बुस्थुआनो माबाखासो आरोखि मा होनो लबार सिस्टेमखा ओमफ्रायहाय ओरैहाय सायावहाय माने सि सिस्टेम आरोखि एसे
बिराद मोजां बुस्थुआ जेन'बा टेबोलफ्रावहाय बनानैहायनो गासैखौबो दिनै खालामजोबनो हागोन आरोखि थ' once again आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोनाबो मोजां मोनबाय जायफ्रा इन्टारेस्टेड दङ नांगौ नोंथांमोना अर्डार खालामनो हागोन फ्लिपकार्ट बा मिन्ट्रा बा एमाजनफ्राव बे एभेलेबल नोंथांमोना बेखौ नायनो मोनगोन आरोखि नुनो मोनगोन नागिरोब्ला माने बिराद माने खामानि होगोन आरोखि बियो मा खालामनांगौ बोरैबा मा खालामनांगौ खालामनाङा आरोखि ओमफ्राय जुदि जोङो बावोब्ला आरोखि ना बावोब्लाबो बाव लिरनाय थाजोबखाबाय नालाय बेनो जोंखौहाय मा खालामगोन गोसोखांहोगोन आरोखि ओमफ्राय जाय गथ'फ्रा बा स्टुडेन्टसफ्रा बा जाय मानसिफ्रा माने सोलोंगासिनो दङ कम्पिउटारफोरखौहाय बिराद इम्परटेन्ट बेखौ बायनानै लादो बिराद माने खामानि होगोन आरोखि अफिसियेलिबो खामानि होबाय पार्सनेलिबो दिनै बे खामानि होबाय आरोखि थ' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय थ' आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय थ' आंबो बे भिडिअखौ लाबोनाय खारना बेनो जाहैबाय जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दङ आंनि भिउवार्सफोर दङ नोंथांमोना माबा मोनसे हेल्प जागोन बिनि दुवारै होननानै नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय आंनि थाखायबो बे हेल्प जागोन होननानै आङो मिजिं थिदों आरोखि थ' हामबायसै आंनि गुसुं भिडिअखौ नायनायनि थाखाय इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै उननि समाव आरोबाव नोंथांमोनजों गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राजों नोंथांमोनजों लोगो मोनलायबावगोन बेखौनो मिजिं थिहरनानै दिनैनि गुसुं भिडिअखौ बावनो दोनबाय गोजोन्थों खुलुमबाय